बिजनी ओनसोलनि डक्टरफोरनि मोनसे बाखनायथाव हाबाफारि डक्टर रन्जित कुमार बर' आरो डक्टर मोगथां बसुमतारीनि दैदेननाय मानास हेल्पिं ससाइटि मुंनि मोनसे आफादा देग्लायनि मेट्रिक आनजादाव बर' बिजोंजों फरायनानै बांसिन जौखोन्दो लाखिनाय टप 3 सायख'ना दिनै फरायसाफोरनो बान्था गथायदों। बिजनी इउएन एकाडेमि फरायसालियाव फरायसाफोरनो बे बान्था गथायनाय हाबाफारिखौ खुंफुंदों मानास हेल्पिं ससाइटिनि आफादगिरि डक्टर रन्जित कुमार बर'आ फोरमायनाय बायदिब्ला फरायसाखौ थुलुंगा होनाय आरो राङारि हेफाजाब जानायनि थाखाय बान्थाखौ होनाय जादों। बान्था महरै सेथियाव 25,000 रां, नैथियाव 20,000 रां आरो थामथियाव बान्था हिसाबै 15,000 रां होनाय जादों। फारसेथिं गाहाय नेतारि डक्टर मोगथां बसुमतारीया बर' फरायसाफोरखौ आरोबाव साबसिन हामसिन फरायसा खालामनायनि असिलायै बिजनी ओनसोलनि डक्टरफोरा मानास हेल्पिं ससाइटि आफादखौ थांनाय 6 दाननि सिगां दाफुंनाय जादों होननानै फोरमायो। जों माने बे जोंनि हारिनि गथ'फोरा एसे मोजाङै फरायथोंनानै जों बै माबाखौ दादोंमोन बे हेल्पिं ससाइटिखौ। दा जों माने सानदों जोंनि हारिनि गथ'फोरा जुदि एसे मोजां जायोबा बै हारिनिफ्राय जोंनि हारिया मोजां जाथों आरो जों रांखान्थि होनानैबाबो जोंनि जेब्ला गरिब गथ' दङ बिसोरखौ जों आवगायनो थाखाय सानदों। बान्थाया एबारनिया जोङो आरम्भ खालामदो फार्स्ट मोननायखौ माने इन बड' मिडियाम आरोखि एबं बड' मिडियाम बिजनेस साबडिभिजनाव जायहा फार्स्ट मोनगोन बे 25,000 मोनगोन, जाय सेकेन्ड इयो 20,000 आरो जाय थार्ड इयो 15,000 फार्स्ट दिस टाइम फार्स्ट एबार फार्स्ट आरो बे साथामखौ सायख'नाय जाबाय। बे थांखियानो जाबाय मा जोंनि बिजनी ओनसोलाव फरायनाया बारा जौगानो हायाखै। बेजों लोगोसे जों मानास ससाइटि हेल्पिं ससाइटिखौ दानानै रांखान्थियारि हेफाजाब होनायजों लोगोसे नोरजिया गथ'फोरखौ एसे गोजौ थाखोआव लांनो हायो नामा आरो इयुनाव मोजां माने हाथरखि जानानै जोंनि समाजाव एसे हाबा मावनो हागोन नामा साननानै जों एसे बे मानास हेल्पिं ससाइटिखौ दानाय जादों आरो बेजों रांखान्थियारि जों हेफाजाब होयो। देग्लाय साबैसेसो फरायसाफोरखौ सायख'नानै बान्था होदों? जों देग्लाय 3 फरायसानो आगोल राङारि मदद होगोन आरो बेजों लोगोसे मान बिलाइ बावनाय जागोन 10सा फरायसा गथ'फोरनो। बे बबे फरायसालिनि फरायसाफोरखौ मोननो हानायखौ नुनानै इउएन एकाडेमिनिफ्राय 3 फरायसा मोननो हादों आरो बेजों लोगोसे माख्रा हायार सेकेन्डारि स्कुलनिफ्राय 3 मोननो हादों, बेनिफ्राय मंगलयान हाई स्कुलनिफ्राय मोननो हादों। बेजों लोगोसे जों गथ'फोरखौ एसे गोजौ थाखोआव लांनायजों लोगोसे इन्जिनियारिं एन्ट्रेन्स टेस्ट आरो मेडिकेल एन्ट्रेन्स टेस्टफोराव जों रांखान्थियारि हेफाजाब होनायजों लोगोसे मोजां दिथा मा एन्ट्रेन्स टेस्टखौ लिरोबा मा फरायनो हायो बेफोरनि सोमोन्दै जों मानास हेल्पिं ससाइटिजों मिथिहोगोन। बेखौ जों दानाया 6 दाननि बारबाय। जोंथ' एक्टिभ डक्टर रन्जित कुमार बर' आरो डक्टर मोगथां बसुमतारी आं माइसेल्फ आरो बेजों लोगोसे जोंनि मेम्बार दङ 10 जन। मोनसे गोजोनथाव खौरां 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय 11-12 थाखोनि गोदानै मुं थिसननाय लानानै फैदों बाक्सा जिल्लानि सालबारि बाजारनि साखाथियाव थानाय सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुला। देग्लाय बोसोरनिफ्राय सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुलाव आर्ट्स आरो साइन्स आयदानि थाखाय गोदानै फरायसाफोरनि मुं थिसननाया दायो सोलिगासिनो। बे फरायसालियाव मुं थिसननाया बेसेन नाङै जागोन आरो डेभेलपमेन्ट फिसा 1,000, दानफ्रोमबो टिउसन फिसा 1,500 रांखौ फरायसानिफ्राय लानाय जागोन। बेजों लोगोसेनो जायफोर फरायसाया मेट्रिकआव 90 जौखोन्दोनि बांसिन मोननाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाया बेसेन नाङाजासेनो मुं थिसननो हागोन। बबेखानि 80 जौखोन्दोनिफ्राय बांसिन नम्बर लानानै उथ्रिनाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाफ्रा मुं थिसननायाव 50 जौखोन्दो फ्रि जागोन। बेबादिनो 19 जौखोन्दो लानानै उथ्रिसारनाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाफोरनो रेहाय होनाय जादों। लोगोसे बे फरायसालियाव फरायसाफोरनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां फरायसाफ्रा सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुलाव 11-12 थाखोनि गोदानै मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिथिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9954427791 आव थोंजों सुलाद लानो हागोन।